Hello everyone, welcome to my channel. I am Prakash. If you new here, my another new vlog. Kami berein थांसैलाय नै देवानिफ्रा थ' नायलांबाय थादोलाय नै जोंना बसआबो थांफानो रेडि ना? Yes, I am ready. थ' बिदिब्ला देरि खालामबाय थाला ना मा होनो लोगोफोर गामि बेरायनो थांसैलाय नै देवानिफ्रा थ' नायलांबाय थादोलाय नै बेनो जाबाय जोंनि जायगा आरोना जोंनि जायगानि लामा ओरैबायदि गाज्रि आरोना हालोदा लोगोफोर सोर बानायना होबावगोन आरो बानायग्रा मानसियानो गैला ओइ आदै माथो होनबावनो बिदिनो सोलिनांसिगोन ना मा होनो लोगोफोर उनफोराव मोजां जाया बे 10 बोसोरसोनि उनाव ना मा होनो लोगोफोर नायदो दैया लामानि हालोदखौ नायदो ना मागुर फिसिजासिगोन आरो साननैसोबा लामायानो जाथारला आरोना लोगोफोर माथो होनबावनो बिदिनो सालायनांसिगोन दै जीते रहो इंडिया ना मागुर फिसिनांसिगोनलै आरो साननैसोनि उनाव नै हरै बागान दं आरोना सेरावनो माथो होनबावनो बर'फोरनि रायजो जानाय लामा बानायग्राबो गैला नायलांबाय थादो बिदिबा ना मा होनो लोगोफोर स' गाइस मोनफैफिनलायबाय न'आव सेसा फिसा नायनोसैलाय जोङो थ'दो बिदिब्ला आयं उनाव दुब्लि बारस'लिसो थाङोलै आंना लामा सामा नाङा सिखाव लामाजोंसो थाङो थ' नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर वाव नै मा थगन फंबाय मावदों दे नै ओमफ्राय भुमिकानि हौवाया नै बेनो बेनो भुमिकानि हौवाया बाव खुंग्रियाव नायखुमाग्राया देखा आपने लापरवाही का नतीजा है नैलै नायदो बिसोरना बिबारा समायना बारना दंथारो नै मालाय बा बरियाथार नै बिबारा समायनाथार नै नोगोद समायनाखा नै जा समायना बिबार दं आरोना नै नायदो बा नै बिबारा नुबाय दा लोगोफोर माबायदि बिबार दं मालाय बिसिनाव आरो हरै बेरा फारसेखैबो दंबावो बिबारा बिसिना नोगोद बिबार गायो आरोना बिसिना नै बेयावबो दंबावोसो नै बा बरियाथारलै नै बा मा बिबारलै बेबा सिखिरि बिबार मा बिबार नै बा मोजांथार मालाय नै आरो थफा बिबार दंलायबावो मालाय फिसानो मा बिबारलै बेबा नैलाय बिसिना बिबारा जा बरिया बिबार गायदों बिसिना बा नायदो नै नोगोद समायना बिबार गायनाय दं बिसिनाव मालाय नै दा खावनासो लांगारगोनलां मानसिबो गैयाना बिसिना नै थ' बारा गोबाव खालामला सेसाखौ नायनोसै ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै मालाय सेसाखौ बिराद आबदालाव दोनदों नैबे सिङावसो मालाय गग्रा बानायलायना दोनदों आरोना जानो थाखाय जारि थारि होयो खोमा नै हनै नुदोंना नोंथांमोना मासेया उन्दुगासिनो बे गुफुर जातलाय आरो हरै बारनानै माथाम दंबावो बिमा आरो फिसा मानै थ' बेखौबो देखायगोन आं नै एलाय बेयावनो दङ नैबे बिफा खोमालै नैबे बिमा ओमफ्राय फिसा मानै दं आरोना जोबोद समायना ए मुन्नि
नै नुबाय बरियाथार नै हनै बिमाया ओइ फिसा फिसा मानै राबिट फै नैबे गुफुर जात नैबे गोसोम जात ओइयो बिमानि मासे बिफानि मासे लाबाय नैलै मालाय मैगं सेगं गायनोबो गोरोंथार मैख्राय बायदिसिना दंलाबायथारो नै मैख्राय बायदिसिना गायदों नै नायदोलै हनै मालाय नोगोद गोथाव मैगं गायना लादों मालाय नै फान्थाव सबाय बिमा बायदिसिना दंलाबायथारो नै आरो हरै नै जोगोनारबो दङ समायना बिबारबो गायनाय दं मालाय रावबो गैयालै दा सिखावसो होनगारगोनांगौ मानसिफोर रावबो गैया बिसिना नायदो थ' गाइस दिनैनि ब्लगा बिसिनोसै एसेबां फोजोबबाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो दाबाव